मोनसे दुखुनांथाव रादाब 350 फुट गोथौ हाखरनिफ्राय साबा रौनियाफोरनि गोथै सह बोखांनो हादों। जम्मू काश्मीरनि पुंछ जिल्लायाव रौनिया हान्जानि गंसे गारिया लामानिफ्राय 300 फुट गोथौ हाखराव गौलांदोंमोन, जेराव साबा रौनियाफोरनि जिउ खहा जायो आरो गुबुन साबा रौनियाफोरा जोखोम जायो। बे जाब्रबथाया गहरवा ओनसोलाव जादोंमोन जेब्ला रौनियाफोरनि मोनद' गारिफोरा नीलम गाहाय मावख'निफ्राय बलनय गहरासिम थांगासिनो दंमोन। सासे रैखाथि बुंथिगिरिया बुंदों दि सालायगिरिया लामायाव गारिखौ सामलायनो हायैनि थाखाय बे जाब्रबथाया जादों। मावख'आरिफोरनि बायदिब्ला रैखाथि हान्जाया 300 निफ्राय 350 फुट गोथौ हाखरनिफ्राय साबा रौनियाफोरनि गोथै सहखौ बोखांनो हादों आरो जोखोम जानाय गुबुन साबा रौनियाफोरखौ पुंछनि फिल्ड देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, जेराव बिसोरनि गेजेराव सासेनि देहायारि थासारिया गोब्राबसिन जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला रौनियाफोरनि मोनद' गारिफोरनि गेजेराव गंसे गारिया पुंछनि खाथियाव अपारेशन ट्रेकआव थांबाय थानाय समाव गंसे गोथौ हाखराव गोग्लैलाङो। बिबानगिरिया बुंदों, गुदि फुंखाफोरनिफ्राय रोखा खालामनायनि बिथायाव मिथिनो मोननाय जादों दि बेबायदि जाथायनि थाखाय उदखारि गाग्लोबनायनि जेबो आखाइ गैया।